हेल' लोगोफोर, नै आंहा दायो फुङावनो दालि जहल संगासिनो आरोना। ओमफ्राय आं सानदों बोरायखौ स्कुल दं साननानै, ओमफ्राय बेखायनो फुङावनो संलायदोंमोन आं। ओमफ्राय दा बोरायना स्कुलानो गैयानो बन्द'सो। ओमफ्राय नैबेयाव थास' आथिंजों मैथाजों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिथिंजाय ओंखाम, ओमफ्राय नै दालि संखाबायमोन आरोना लोगोफोर। आङो जिबो सुनो नागिरदों, नै बिथिं जिबो सोमनानै दोनखाबाय, नै ओजों दै नाजावबाय, मिथिगुलायबायसो, जिबो सुनांगौ। ओंख्रि मोनबाथाय जिबो सुनोसै। दुगैनानै जेबो क्रिमबो फुनाखै, माबो फुनाखै नै, ओमफ्राय दुगैबाय, डाइरेक्ट ओंखाम संबाय, जेबो देलायाखै। ओमफ्राय नै आङो जिखौबो सुनानै लाबाय, दालियाबो मोनाखै, रुयाखै आरोना, दालिखौ जानानै गारबोबाय। ओमफ्राय बिथिंजाय जिबो सुगासिनो, मामिया आइमोनजों दंमोन आरोना। ओमफ्राय आं दायो जिखौ थाब थाब सुनानै लाग्रोनोसै लोगोफोर। नै एख' गैया, पेकेटानो लांदांसो। औ, मा मा लाबोखोलै गेन्द्रा? बाजाराव थांनाया आनारस लाबोदों थाइनै, मा लाबोदों? पथल, आलु, सबाय बिमा, भिन्दि, मनासे लाबोखाबायलै। आनारसबो लाबोदों। आयु, बेहा मालाबानो खेवबावबायलै मेथाइखौ। हरनाय मा मेथाइ लाबोदों? वाव, बाबाया मेथाइ लाबोदों ने, गुदियानो गैया खोमा। नै ओमफ्राय मामिखौ बाबाय, आंहा मैगं हाखांबाय, जोगोनार संगोन, ओमफ्राय जोगोनार माबा माबि लागायनानै लाब्रा एवगोन आरोना। ओमफ्रायो दालिया दहाय फुङाव संखानाय दंखायो। ओमफ्राय दा गेन्द्राया मा मा भाजा एवगोन नागिरदों, दायो खोन्थागोन आङो। दे हानानै फैखांबाय आरोना, खान्थाल बेगरबो जिरदों, बाबाया जिरगासिनो। ओमफ्राय खान्थाल बेगरखौबो एसे होदों आरो जोगोनाराव। ओमफ्राय आइया हबे दखानाव ओंखारलांदों, ओमफ्राय मामिया थांफानो गाबदों आरोना। ओमफ्राय आं बाबाय आङो। नै आयो, नै लोगोफोर, जोंना बिबारा जि मोजां बारदों, नै जबा बिबारा, नै बेबो जि मोजां जाफिनबाय दासो। ओमफ्राय नै सबाय बिमाया जोंना लोगोफोर जि मद' मद' फुथांदों माथो सबाय बिमाया। र' नै मैथायाबो जि मोजां जादों लोगोफोर, दहाय आंहा बेखौनो थास' आथिं एवनायाव होदों खानानै मैथाखौ। ओमफ्राय नै सबाय बिमाया जि मोजां थांखाबाय ओरैजाय, जि मोजां मोजां मद' मद' थांथारदों। दा नै बिजौआ लोगोफोर, गेन्द्राया बेखौ बिदि खालामनानै होदों आरोना, नै दिरुं माबानानै। आयै दखानाव थांदों, ओमफ्राय मामिया गाबदों नालाय थांफानो, ओमफ्राय मामिखौ बानानै लाबोबाय आरोना आङो। ओरैजाय फैगौबो नामा? थाबायलांबाय नङा। दिनै बरमा बाजार लोगोफोर, दिनै बरमा बाजार ना मामि? दिनै बरमा बाजार होनलाय। नोगोद दुस्थ' खालामो बेयो। मैगं हाबाय आङो, हाथेरनोनो मोना। जोंहा बाबाया माबा ओंख्रि संदों, नायनोसै मा मा ओंख्रि संखो जों दायो नायनोसै। बोरो मैगंफोरालाय? खौ दालियाव होगोन आरो, दालियाव दहाय फुङाव संनाय दालियाव होदेरसै बेखौ। नै लाब्राया, जोगोनार लाब्राया ओंखाम जानानै होबाय आं, बिथिं खनसे एरनानै नायनायनि र'। लाब्रायानो संख्रि होदों, एरदो दे। मामिनो ओंखाम दौदों, नै दौगासिनो, खान्थाल बेगर बाथोन देनानै फैबाय। ओमफ्राय दायो मामिनो ओंखाम दौफैबाय आरोना आङो। नै जोगोनारजों दौदों मामिनो, जोगोनार दालि ओमफ्राय खान्थाल बेगर बाथोन। ओमफ्राय आइया बाबानो संदोंमोन, बाबाया जोगोनार जाया नालाय। ओमफ्राय आं दायो मामिनो नै खान्थाल बेगर बाथोन देखांनानै मामिनो ओंखाम दौफैबाय आरोना। ओमफ्राय दा मामिनो दौखांनानै जानोसै आरोना जोंबो। नो नो माबानो हा जिराय, ओंखाम जानाया जिराय, नो दौग्रोनोसै आङो मामिनो ओंखामखौ। नै ओंखाम जाग्राया जोंना। ओमफ्राय लोगोफोर, आंना माने दायो आं फेसबुक खुलिबाय आरोना। आंना सिगाङावथ' फेसबुक गैयामोन, आङो सिख्लायावथ' फेसबुक खुलियाखैमोन आरोना, सिख्लायाव खुलिनाय जायाखैमोन आङो फेसबुकखौ। ओमफ्राय दा खुलिबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोनहाबो सापर्ट खालामहैबानो जाबाय आंनि फेसबुक पेजखौ, गोजोनथि बसुमतारी सार्च खालामबानो मोनखागोन आरोना लोगोफोर। आं बारा गोबाव जायाखै आरोना, मास मोनसेयानो जाजोबाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनहाबो फल' खालामहैबानो जाबाय आरोना, गोजोनथि बसुमतारी सार्च खालामनानै नायबानो जाबाय आरोना। आङो सिगाङाव खुलियाखै, आं एबारसो खुलिनायदों आरोना माबायदि मोनो। जोंहा दसे बरमायाव ओंखारलांनो नागिरदों आरोना, मा मा लानाय जायो दायो नायनोसै। थाब फैगोन बाबा, स्कुटिजों थांगोन आरोना। गारि गिदिर लांबाथाय गारिखौ बहा दोननो मानो, पार्किंआनो जायगायानो गैया नालाय। ओमफ्राय स्कुटिजों थांसै आरोना। मोनाबाय नै, मोनाबाबो दसे थांसै आरोना। ओमफ्राय दादा। मामिया थांनो मोनगोनखाय जा खुसि। ओमफ्राय जों थांग्रोनोसै र'। ओमफ्राय लोगोफोरजों जेबो लाबोनाय जायासै आरोना। जों थांनाय जाखिनि जोंनो नांगौ बे दखानाव जोङो थांदोंमोन। ओमफ्राय दखानानो बन्द' जाबायमोन आरोना। जों थांबा बन्द' जागबायमोन। ओमफ्राय गैया, मोनहैयासै आरोना। ओमफ्राय जेबो लाबोनाय जायासै आरोना लोगोफोर, नांगौआनो। नैबे भिडिअआव अखानायैनि जालायबाय आरोना लोगोफोर। नै आङो फुङाव जानो थाखाय नारजिजों आलुजों संदों आरोना। सोर सोर जाफेराखै कमेन्टआव कमेन्ट हर लोगोफोर। जोङो जानाय जायो आरोना। नै नारजिजों आलुजों बिराद गोथाव मोनो लोगोफोर। फुङाव जानो थाखाय आं नारजिजों आलुजों संबाय आरोना। ओमफ्राय भिन्दि भाजा एवदों आरोना नै लोगोफोर।